फार्स्टआव जेम्स बसुमतारिनि दायथ'आ बे हाग्रा बिफाननि EM हिसाबै बियो मोजाङैनो खबर लानांगौ आरो गावनि सोमोन्दोआ रायजो राजाजोंसो बे पाब्लिकजोंसो पाब्लिकआसो बिनि क्ल'ज मानोना पाब्लिकजों गुलि गुलि थानानैनो जोङो पाब्लिकनि हेफाजाबजोंनो जों बे BTCखौ दादों आरो बे थांनाय इलेक्सनावबो बे पाब्लिकनि रायजो राजानि हेफाजाबजोंनो माने जेम्स बसुमतारि मोना पावाराव फैदों दा अब्ला बिनि दायथ'आ मामोन थोंजों बे रायजो राजाखौ माने खबर लानांगौमोन बेयो मा जाखो मा बेरखौ खबर लाफैनांगौमोन सोंनांगौमोन मा जामारदों खिन्थु बे खुनु बे खबर लायाखिसै माने सोङाखिसैबो प्रयजनबोखौनो खालामाखिसै बियो बे डाइरेक्ट खोन्थाबाय बुंना होबाय जे माने गावलायदोंमोन गावग्रोदों गावग्रोनायखौसो गावजादों नै माने गावग्रोबाय जेला गावजाखागोन माने बेयावनो फोजोबनो नागिरबाय बिसोर थारमाने गावसोरखौ बिराद साफा मोनसे माबा देखायनानै बे दाय गैयि मानसिखौ दाय साजायनानै गावथारनाय बेबायदि मोनसे माबा खालामबाय आरोखि दा फैनांगौमोन बियो गावनो निजे फैनांगौमोन आरो बुंफ्रांबाय सानावबा बुंबाय वान माने मोनसे साइडजों बे बुंफ्रांबाय खिन्थु बिनि उनावथ' गाव आरो माबा फैबावनांगौमोन ना नै मैया सादु जालांबाय 5 तारिखआव बेयाव फैयोमोन बा बिनि सिगाङाव फैयोमोन फैनानै रायफैयोमोन बुंफैयोमोन जे रायजोफोर आंना भुल जाबाय आं निमाहा होदो आं माने बिदि माबा सानाखैमोन आंनो रं ब्रिफिं होदों बे बुंनांगौमोन बियो खिन्थु बिदि बुङाखै खबर लाफैयाखै फैयाखिसै बे फैनो हायै खार'ना बेनो बे गिदिर गिदिर अपराध खालामदों बे भुल मावदों बे जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रानि सायाव बे गाज्रि मोनसे स्टेटमेन्ट होदों बे आरो बे स्टेटमेन्टनि थाखाय बिराद डेमेज जागोन बिनि इमेजआ थाल लायाखै रायजोफ्रा खुनु बिदिखौ माने नङै खोथा बुंब्ला सैजो खालामा आरो बयबो रायजोआ मिथिगौ बयबो जे बे जायगायाव थांनानै माने फरेस्टफोरनो गावथारहैदों थांनानै गावलायाखै फरेस्टजों बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ आरो बयबो बुंदों दा सिखार जादों बयबो बे फरेस्टआ जेखौ बुंदों दंफां हानाय मोन्दों माबोदों होनना बुंदों दंफाङा मामोन दंफाङा आवकार्ड खोब दामि दंफां नङा आरोखि आवकार्ड बेफोरखौथ' न'आव माने माबा खालामनो बाहायनो थाखाय माबायो दाथ' बेखौ लायदोंबो जानो हागौ दा बे लायनो थांनाया भुल जाबाय खिन्थु बेनि थाखाय एखेबारे गावथारनानै एखेबारे गावलायदों मादों होननाय खोथाफ्रा बे एखेबारे जाथाराखै आरो माने जेम्स बसुमतारिनि जानाखि स्टेटमेन्ट बेखौ जों गोख्रों रावजों निन्दा खालामो आरो बेबायदि जानो नाङा आरो बे नंगौथ' निमाहा बिनांगौ आरो जों बे इनकुवारियावबो जों दाबि खालामदों माबे सर्सखौ लानानै बे माबाखौ लानानै बेसिसखौ लानानै बे माबा होना गावलायदोंमोन होनना बुङा बिलाय बे गावनाय जायगायाव जेराव गावलायदों होनना बुंदों जेराव डेड बडि रिकभार खालामदों बेयावथ' मेजिस्ट्रेट दङ पुलिस दङ रायजो राजा थांफादों बेथ' खुनु जिनिस रिकभार जायाखै माने माबा मोनसे अस्त्र सस्त्र मोननाय बाथ्रा गैया माबा मोनसे गाज्रि माबा आइजेंफोर मोननाय बाथ्रा गैया जेबो मोनाखै खालि डेड बडिल' मोनदों आरोखि ओंखायनो बे जों बे जेम्स बसुमतारि जानाय स्टेटमेन्ट जों बेखौ निन्दा खालामनो मुगैयो आरो जों फैगौ जास्टआव माने माबायाव बिसाराव जाहाथे BTCआबो जाहाथे हेल्प खालामो जों बेखौसो खावलायो